खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा रेलवेनिफ्राय ग्रुप D नि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैबाय जाय साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पासल' जानाय जानांगौ आरो बिनिफ्राय जोंहा साख्रिनि भेकेन्सियाबो जोबोद बुरजा दङ 20,000नि जोंहा बांसिन दंखायो आरो बेजों लोगोसेनो जोंहा बेंकनिफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों जाय साख्रिखौ नोंथांमोना मेट्रिक पास जानानै एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों एप्लाइफोरा माब्लानिफ्राय जागोन बेफोरनि बागै बयबो भिडिअखौल' जोबजासिम नायलां दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो लोगोफोर जोंहा बे जाहैबाय सर्ट नटिस आरो जोंहा बे साख्रिनि नैबे RRB ग्रुप D नि जोंहा साख्रिनि एप्लाइ खालामनाया माबानिफ्राय जानो थांगासिनो दङ नैबे जानुवारिनि 2 थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ जोंहा दिनै खै थारिख जाखो जोंहा दिनै जानुवारिनि माबा जाबायनो 20 थारिख जाबायनो जोंहा गाबोननिफ्रायनो अनलाइन एप्लाइआ जानो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइआ खै थारिखसिम थागोननो फेब्रुवारिनि 20 थारिखसिम थागोन नोंथांमोननि थाखाय मास मोनसे समखौ होदों साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइननो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लेभेल 1 नि साख्रि एबा ग्रुप D नि साख्रि बियो दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन एप्रक्सिमेट बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सि दङनो दायो बे टेन्टेटिभ भेकेन्सि बियो बारायखागोनखा आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंनाय जायो दा बेहाय 22,000 साख्रिनि भेकेन्सि दङ होननानै बेहाय होदों आरो दा बे 22,000निफ्राय बारायनानै बे 30,000 35,000 बेबादियाथ' जाहैखागोनखा बियो बारायहैखायो जोंनिया दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बैसोआ बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 33 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन दा बेबा मोनसे खोथा जों माबानिया रिजार्भ माबा थायो जोंहा रिलेक्सेसन होनाय थायो ST फोरनि थाखाय 5 इयार्सनि उपार एजनि दा अब्ला जोङो बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन SC ST केटेगरिनिया दा नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय बेसेबां फरायनाय एप्लाइ खालामनो हागोन मात्र मेट्रिक पास जानानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइआ जोंहा गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ दा बे जोंहा सर्ट नटिस दै दा बेवहाय सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जानांगोन दा बेफोरनि बागै जेनेबा सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन मा सिलेबासनिफ्राय कुइसना फैगोन दा बेबायदिखौथ' बिथांमोना होथ'वाखै गाबोन जोंहा अनलाइन एप्लाइआनो गाबोननिफ्राय जाखासिगोन जेब्ला नोंथांमोना गाबोन पुरायै मोजाङै नायजोबबानो जाबाय सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन बेफोरनि बागै ओरैनोथ' जोंहा गिबियाव मा जायो कम्पिउटार बेस एग्जाम जोंहा फार्स्टआवनो जागोरगोन बिनि उनाव बिनि खेबसेल' एग्जाम जायो बे माबा कम्पिउटार बेस एग्जाम जाखांनायनि उनाव नोङो बे क्वालिफाइ खालामनो हायोबा एबा नोंथाङा पास जानो हायोबा काट अफ मार्कखौ नोंथाङा मिट खालामनो हायोबा बिनि उनाव फिजिकेल जोंहा लानाय जायो जायनि थाखाय नोंथांमोना 20 केजि अजन दैखांना नोंथांमोना थाबायनांगौ आरो बेसेबांबा 100 मिटार ना बेसेबांबा 1000 मिटार माथाय आं गोसोआव गैजोबला दा बेबायदि नोंथांमोना थाबायनांगौ बेखौबो नोंथांमोना क्वालिफाइ खालामनांगौ दा बिनि उनाव फाइनाल मेरिट लिस्ट फैगोन दा बेबायदिनो नोंथांमोना सिलेक्सन जागोन आरो इजियाव नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा नैबे कम्पिउटार बेस एग्जाम जायो MCQ जायो जोंहा बेखौ नोंथांमोना मोजाङै मार्क लानानै पास जानो हानांगोन आरो अब्लासो नोंथांमोना साख्रिखौ मोननायनि फारसे थाहैगोन दा बेनिफ्राय जोंहा रिजार्भ बेंक अफ इन्डियानिफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों जाय साख्रिनि नामा अफिस एटेन्डेन्ट बे अफिस एटेन्डेन्ट साख्रिनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन गासै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा 572 ता दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जोंहा बेहाय गासिबो डिटेल्स होनाय दंजोबो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन थांनाय जानुवारिनि 15 थारिखनिफ्रायनो जोंहा सोलिगासिनो दङ अनलाइन एप्लाइ जोंहा फेब्रुवारिनि 4 थारिखसिम थागोननो दा बिनिफ्राय एग्जामखौबो बेहाय खै थारिखनिफ्राय जागोन बादि बेखौ जोंहा लिरनानै होदों अनलाइन जोंहा एग्जाम जागोन 28 फेब्रुवारिनिफ्राय लानानै मार्चनि 1 थारिखनि बिथोराव जागोन बेबायदि बिथांमोना डेटखौथ' होदों नाथायबा बे एक्जेक्टलि बे ओइदिनखालि जाहैयाबो जानो हागौ बेयो पस्टपनबो जानो हागौ आरो दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम माखासेखौ डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों जेरै जोंहा भेकेन्सिया बबे जायगायाव बेसेबां दङ जेरै नोंथांमोना नायनो हागोन गुवाहाटि जोंहा गुवाहाटिसो गोलैयो नालाय जोंनिया दा बेहाय जोंहा ST फोरनि थाखाय 15 ता भेकेन्सि दङ भेकेन्सिया एसे दंसाबोआनो होननानै बेखौ बुंनो नांगोन बे सेन्ट्रेल सरकारनि साख्रि जाहैबाय दा बिनिफ्राय टटेल नायोबा जोंनि नैबे गुवाहाटियाव गासै भेकेन्सिया 52 ता दङ आनरिजार्भआव जोंहा 21 ता दङ नोंथांमोना मिथिखागौ जुदि नोंथांमोना मोजां मार्क मोननो हायोबा आनरिजार्भआवबो नोंथांमोना फैनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो बिनि थाखाय गोसो होबानो जाबाय दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो नायनानै बेहाय खोन्थाहरनो सानदों
दा नोंथांमोननि फरायनाया बेहाय मात्र मेट्रिकल' बिदों दे नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो बे साख्रिनि थाखाय मेट्रिक पास जानायबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं नोंथांमोननिसिम बेखौ नायनानै देखायहरनो सानदों बेहाय माखासे फिजिकेलि डिसेबल मानसिफोरनि थाखाय माखासे बे क्राइटेरिया होनानै दोनदों एक्स सार्भिसमेन नोंथांमोननि थाखाय माखासे डिटेल्स होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन दा बेहाय बैसोखौ नायनो हागोन 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों नाथायबा जों बर'फ्रा एसटि केटेगरियाव गोलैयो नालाय दा बेनिखायनो जोङो 18 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन आप टु 30 इयार्स होननानै जोंहा बेहाय लिरनो हादों एससि एसटिफोरनि थाखाय दा बिनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ जोंहा माबो जागोन अनलाइन टेस्ट जोंहा गिबियावनो जाग्रोगोन माल्टिपल चइसनि जागोन बे एमसिक्यू बेस जागोन रिजनिं थागोन 30 टा कुइसन 30 मार्क्स माने मोनसे कुइसननि थाखाय 1 मार्क थागोन जनरल इंग्लिश थागोन 30 टा कुइसन थागोन 30 मार्क्स थागोन जनरल अवेयरनेसआबो 30 कुइसन थागोन 30 मार्क्स थागोन न्यूमेरिकल एबिलिटी 30 कुइसन थागोन 30 मार्क्स थागोन गासै जोंहा 120 कुइसननि थाखाय एग्जामा जागोन टोटल मार्कआबो 120 मार्क्स बिनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय 90 मिनिट्स मोननो हागोन जथायै दा बिनि उनाव लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट लानाय जागोन जाय लैंग्वेज प्रोफिशिएंसी टेस्टआ जोंहा अफिशियल लैंग्वेज होनना बुङोबा जोंहा आसामनिया आसामिस जागोन नाथायबा जोंहा बे एसोसिएट लैंग्वेज हिसाबै जोंहा बर'आबो जाबाय दा बेनिखायनो लकेल लैंग्वेजआ बे बर'आवबो जोंहा बे माबानो हागौ माने बे टेस्टखौ लानो हागौ दा बिनिफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय मेट्रिक पास जानानै नोंथांमोना नैबे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो एग्जाम सेन्टार नोंथांमोना गुवाहाटी तेजपुर बेखौ मोननो हागोन सेलारिया बेसेबांनिफ्राय जागायगोन नोंथांमोना नायनो हागोन बेसिक पे हिसाबै 24,250 रुपिस बे जागोन नाथायबा बायदिसिना एलावेन्स बायदिसिना लानानै नोंथांमोना 40,000 निबो बांसिन सेलारिखौ मोनहैनो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दा बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बेसेबां होनांगोन 50 रुपिस प्लास 18% नोंथांमोना जीएसटी होनानै एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना होनो नांगोन फिसखौ बे जाहैबाय जों एसटिफोरनि थाखाय जेनेरेलफोरनिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय नोंथांमोना नैबे आरबिआई अफिस एटेन्डेन्ट भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिस्क्रिप्शनाव मोननो हागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि अनगायैबो नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना नैबे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै मोजाङै नायफैबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो बोरै एप्लाइ खालामनांगौ बेफोरनि बागै दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानो हागौ बे भिडिअखौ दानिया नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामनो हादो नोंथांमोना गाबोन नैबे आरआरबि ग्रुप डि साख्रि भेकेन्सि एप्लाइ खालामनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय जोंहा गाबोननिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ साख्रिनि भेकेन्सिया 22,000निबो बांसिन बेनिफ्राय नैबे आरबिआई अफिस एटेन्डेन्टनि थाखाय जोंहा 572 टा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिस्क्रिप्शनाव मोनजोबनो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंख'ना नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों